खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बिटिआरनि बारग'लेङाइ गाहाय आरो उदालगुरि बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया गोबां गोनांथार आयदाफोरखौ लानानै खौरांनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बेफोरनि गेजेराव गेलेमु आयदा एबा स्पर्ट्सनि सायाव माखासे गोनांथार बाथ्रा बुंथिनायखौबो जों नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथा हिसाबै उदालगुरियाव मोनसे गेलेमुनि थाखाय नेशनेल स्पर्ट्स एकाडेमि गायसननायनि थांखि दं। जिल्ला स्टेडियाम हिसाबै बिटिआर गोरोबथायाव थाखानाय रायजो सोरखारा हरनाय बे मावथांखिखौ मावनो थाखाय खावलायदों गोदान सरकारनिसिम बिथां एमएलएआ। बिथाङा बुंबावदों दि बे गेलेमु स्टेडियामनि थाखाय टेन्डार आरो अर्डारबो जाबाय, नाथाय माखासे बेले-बेजे खामानिनि थाखाय दासिम मावफुंजायाखै होनना बुंदों बिथां गबिन्द बसुमतारिया। बिथाङा बेनि सायाव माखासे हेंथा-हेंसिनि बाथ्राखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। बिथाङा बुंदों दि बिपिएफ दोलोनिफ्राय बावैसो गोदान मन्थ्रि फैनाय बिथाङा बे स्पर्ट्स एकाडेमिखौ जे जायगायाव जाखानाय बेनिफ्राय बोखारनानै रौतानि लाइलां ओनसोलाव लांनायनि मोनसे लाहार-फाहार खालामदों होनना फोरमायदों बिथां बसुमतारिया। बेनि अनगायैबो बिथाङा मा बाथ्रा बुंथिबावखो नोंथाङा आबुङै मिथिना लादो। उदालगुरियाव मोनसे नैबे माबानि बिटिआर एग्रिमेन्टनि मोनसे पार्ट हिसाबै मोनसे क्लज हिसाबै नेशनेल स्पर्ट्स एकाडेमि गायसननायनि थांखि दं आरो बेखौ जों इतिमধ্যে थिग-थाक खालामबाय। डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय मोनसे बेबस्था आरो स्पर्ट्स एकाडेमि बे एग्रिमेन्ट बिटिआर एग्रिमेन्टनि मोनसे पार्ट। इतिमধ্যে बेनि थाखाय टेन्डारबो जाबाय, वर्क अर्डारबो ओंखारबाय, माथ्र खामानिखौ मावनांगौ जायगानि एसे खेलिमेलि जानाय एसे लेट जाथ'दों। खिन्थु बावैसो खोनानो मोन्दों जोंहा बिपिएफनिफ्राय बावैसो गोदान मन्थ्रि मोननाय बिथाङा बे स्पर्ट्स एकाडेमिखौ जेरावहाय प्रप'ज जायगा दंखायो एलटमेन्ट जाखानाय बिनिफ्राय बोखारनानै रौतानि लाइलां एरियायाव लांनायनि मोनसे लाहार-फाहार खालामनायखौ हा नागिरथिंलाबायदों होननाय खोनादों। बेखौ खिन्थु उदालगुरिनि रायजो राजाफ्रा खुनुदिन गनायनाय नङा, खारन एग्रिमेन्टआव दंखायो जे स्पर्ट्स एकाडेमिखौ उदालगुरियाव गायसननाय जागोन। बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो बुङाखै, उदालगुरियाव होनना बुंदों। बेनिखायनो उदालगुरि खाथि खालानो जानांगोन आरो बिनि थाखाय इतिमধ্যে जोंहा हाबो एलटमेन्ट जानाय दंखायो, माथ्र थांनाय काउन्सिल इलेक्सन खाथियाव जानायखौ बेखौ जों दोनथ'दोंसो। आरो बियो एग्रिमेन्टनि मोनसे पार्ट। बेनिखायनो एग्रिमेन्टआव जायफ्रा जड़ित थानाय दल संगठन बिथांमोननि डिसिसन मथेसो जागोन। बे सोरबा मन्थ्रि दायित्व मोनदों होननानै गावनि गोसो मथे फिदिंलाबायनानै लाबथिंलाबायनो नागिरबा बेखौ रावबो गनायनाय नङा। बेनिखायनो आं खावलायदों जायजन मन्थ्रिया बे अनुस्थानखौ बे इन्स्टिटिउसनखौ उदालगुरिखौ बोखारनानै रौतानि लाइलाङाव गायसननो होननानै एसे लाहार-फाहार खालामदों, बिथाङा बेखौ जाहाथे स्थगित लाखियो। जि अरिजिनेल प्रप'ज एलेका दंखायो बेखौनो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों दासिमबो नेगसियेट खालामगासिनो बेखै ओनसोलनि रायजो राजाफोरजों, आरो बिथांमोनाबो राजियै दं, माथ्र जों बेखौ प्रपारलि एसे डिसकासन खालामबावनो गोनां दं। बेनिखायनो सोरबा मन्थ्रि दायित्व मोननाय लोगो लोगो गावनि गोसो मथे फिदिंबा जानाय नङा। बेवहाय एग्रिमेन्ट खालामनायनि दैदेनगिरिफोरनि सार्थ जड़ित दं आरो एग्रिमेन्टआव स्पष्टयै उदालगुरियाव बानायनांगौ होननानै लिरखानाय दं। उदालगुरि जिल्लायाव होननानै लिरनाय मोनबाबो बेलेग बाथ्रामोन, जे उदालगुरि जिल्लानि जिखुनु जायगायाव लांनो हागौ, खिन्थु बे उदालगुरि जिल्लानि बाथ्रा बुङाखै, उदालगुरि होनना बुंदों। बेनिखायनो उदालगुरि ओनसोल खाथि खालायावनो जागोन उदालगुरि टाउननि। बेनिखायनो बेखौ सोरबा बोखारनो नागिरबा, सोरबा गोजान लांनो नागिरबा जों बेखौ गनायनाय नङा आरो बेयो सोंखारिथाव बाथ्रा जागोन। बेनिखायनो दिनै बेखिनि बाथ्राखौ आं रायजो राजाफोरनो मिथिहोनाय जाबाय। जायजन मन्थ्रि गोदानै दायित्व मन्थ्रि जानाय बिथाङा जाहाथे बे गावनि गोसो मथे फिदिंनो दा नाजाथों, बेखौ जों सुक्ति साखरकार हिसाबै बिटिआर सुक्तिजों लोब्बा लानाय खामानि मावनाय सुबुं हिसाबै आं बेखौ